खलबदि जय खेतम बेटा आसम कगानि हायले अब न आनि ता बुनिता थै गथखौ थैनो खलबदि बाहां फाइके बाहां खलबदि फाइके कक दङ आंनि बयस रबसुन खना आसिरो ना लाइखना दादा लाइखा निनि चलारो बुरिरो खरबसु बसारक्ता बुरि मा बाबा माथा थैया दा चला कायसा थालिक फेबरि खैना अब मास दा कोना त्यासे खुलुमका जों हानि हानि न जों मालाय खिनाय दो ताइसिनि मेडिया रो नम्बर हामबा याफारो तिनि अफुं जरा संग एबा जराय फामिन बागै तिनि जों चिनि तिप्रा मथानि अंगै चिनि 12 ताकर जला कन्स्टिट्युएन्सिनि चिनि यां खुमुलुं पार्टनि जों तिनि बुबाग्रा बिसिओ दूर जों खायनान बागै जों वानसक लाखिया एबं चिनि अ दूर प्रोग्राम चिनि नरक जतन साइमानो बसखांनि चंगमारी 2023 ताइ बिसि दिन करिखा चिनि इलेक्शन फाइ तंखा ताइ चिनि जे लास्ट फाइट बुबाग्रानि जे लास्ट फाइट अ सबानो कप्लाइ खानिनि बगै अ लास्ट फाइट चिनि बागै कप्लाइ अंना नांनाय अब चिनि जत नक नगनो जों बुबाग्रान लगे तंदि कारण जों साइमानो चिनि बुबाग्रानो खरकसा मात्र नेता लीडर चिन बगै चिन तिप्रा सरनि बगै 12-13 लक्ष तिप्रा सरनि बगै जे जबा खाइ दङ अब जों जतनो कयनाय जत नग नग थांनि जों कयनाय जे बुबाग्रानो एकमात्र चिनि लीडर बुबाग्रानो जों बैसा जरारि फाइलेनो दीर्घ 70-72 बছर रमै जों जतनो जों सुजुगरि नै लेखा जों ताइ बिनो ताइ सुजुगरि मानलिया बुबाग्रानो जों अ 2023 चंगमारी ताइ चिनि ग्रेटर तिप्रा लैंड जे चिनि मुभमेंट चिनि अब सक्सेस अंनानि बगै जों जारा ताबुक थारा थांचो फाया खुरक तावबो चिनि अ ग्रेटर तिप्रा लैंड इमांनि वानसकनाय रक न जों मन साना मुसुंगो जे चिनि दूर प्रोग्रामनि बिसिंतै अ ग्रेटर तिप्रा लैंड अब कन्स्टिट्युशनल चिनि राइट चिनि अधिकार दङ जों माना नांनाय जों केसनो नांहाखै जों सानै सिबि नायिया जों समय जों सेगिउ मारनाय अन बागैनो चिनि स्ट्रं पोजिशन तना नांनाय अन बागै जों थानसा यूनिटी तना नांनाय कारण थानसानि एकमात्र सम्भव चिनि बसकानि मुभमेंट चिनि फ्यूचर जेनेरेशन चिनि बसाबतिनो जों कासे सिकुर खाय खालामनो थांमानानि जों एकमात्र अबनो चिनि जे थानसा बुबाग्रा नेतृत्व जे ताबो साइ दंमानि अबनो जों फलो मा खायनाय अबनो जों नग थांगै जे बुबाग्रानि जे साइ रहमान दागे मानेनो जों बैनो सालायनाय अबनो चिनि तिनिनि अ दूर कैंपेननि चिनि मकसद चिनि वानसबुं अबनो हामबाय तिनि जे दूर कैंपेन खायना फायमाने अ गामि एबा बिसि के बबो खबजा मखै बुबाग्रा बिसि हिनजागो चिनि 12 ताकार जुलानि बेलाय नरक साइमानो बुबाग्रा बिसियाव एडभान्स अनेक तामने साइमा नरक साइमान तिनि जों बुबाग्रा बन कैंपेन खायलेयो आरो बिसिबो बुबाग्रानो कयता मते पारा बसु दं जों अरो ताबो 13 ता पारा मतो दंगो ओंखाय जों अबनो कायसा कै नक जों जतन थांलायनि बुबाग्रा बिसिनि दिनि ताइ बाकी बिसिबो दङ चिनि ताबो चलि दङ दूर कैंपेन अ कयेकटा बिसिवनो जे नगर हां राधापुर साउथ राधापुर अ बुबाग्रा बिसि कायथामनो जों तिनि काबार खायनाय आर चिनि 3 ताइबो दङ जरा जागानो खायलाय दं